बे समाव मोनसे गिख्रंथाव खौरां फोसावनो सिगांदों। इस्तानबुलाव गिख्रंथाव जाथाय जादों। गिख्रंथाव जाथायजों जायगायावनो 6 सुबुङा जिउ खहा। लोगोआव गोबाङानो जोखोम। इस्तानबुलनि इस्तिक्लालाव शपिं खालामनो थांनाय गोबां सुबुं थुबुरमानि गेजेराव गिख्रंथाव गोहोगोरा बम बेरफ्रुदों। गिख्रंथाव गोहोगोरा बम बेरनाय जाथाया सासे सुबुंनि मबाइलजों भिडिअ' खालामबाय थानायाव सेबखांजादों। थारैनो नोंथांमोना बे भिडिअ'आव नुनो मोनदों माबादि गिख्रंथावै बे बमआ बेरफ्रुदों आरो गिख्रंथाव सोदोबजों लोगोसे अर जोंब्लावदों। गिथावना सोदोब आरो अरजों लोगोसे गोसोम उखुन्दैखौ नुनानै शपिं खालामनो फैनाय सुबुंफ्रा खारनो हमो। तुर्कीनि भाइस प्रेसिडेन्टआ बुंनाय बादिब्ला बियो सुइसाइड बम्बारनि हाबा, नाथाय बम बेरहोनायनि आन्दोआव मा दं आरो सोरनि आखाइ दं बेखौ दासिमबो रोखायै मिथिनाय जायाखै। मोनसे फोसावथाय। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय दा रियेलिटी पाब्लिक स्कुलाव पाब्लिक रिलेशन अफिसारनि गोनांथि जादों। गोसो गुदुं बिजाथिफोरा थाबैनो जगाजग खालामनो हागोन। पाब्लिक रिलेशन अफिसारनि थाखाय बिजाथिया इंराजि आयदायाव MA खालामनाय जानांगोन, नङाब्ला मास कमिउनिकेशन एन्ड जार्नालिज्म आयदायाव MA खालामनाय जानांगोन। बिनि थाखाय जेबो एक्सपिरियेन्सनि गोनांथि गैया। डिग्री गोनां बिजाथिफोरा बयबो एप्लाइ खालामनो हागोन। दान बान्थाखौ 15,000निफ्राय 20,000सिम होनाय जागोन। गोसो गुदुं बिजाथिफोरा reality.publicschool@gmail.com आव मेसेज हरनो हागोन, नङाब्ला 9435293000 जानबुं अनजिमायाव जगाजग खालामहरनो हागोन।